दानि जुगनि मोजां मोनलायनाया गुलाय गुजाय जालांजोबनो हमबाय। बे सासेया बैजों मोजां मोनलायगोन आरो बैजों मोजां मोनलायनानैबो गुबुनजों मोजां मोनलायगोन आरो बे गुबुन सासेयाबो आरोबाव गुबुनजों मोजां मोनलायबावगोन। ना मानसिफोरा मोजां मोनलायनायखौ मोजाङै फोथांना लाखिनो हादों ना नेवसिनो हादों? बेनि जाहोना जादों बेबायदि सोमोन्दोआव थार मोजां मोननायनि अनगा गुबुन खामानिफोरासो जायो। मोजां मोननायाथ' ओरैनो बाथ्रायावनो थालाङो। आं नोंखौ मोजां मोनो बे बाथ्राखौ बुंनो जोबोद गोरलै जालांबाय। बुंनायावथ' मानसिफोरा जोबोद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो। आं नोंखौ मोनाबा थैगोन जाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै बि आरो गुबुनफोरखौ बुंबावनो थाखाय थांनानै दं। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बे बाथ्राखौ गासैबो बुङो नाथाय नों बेखौ हरखाबै थार साननाङा मानोना बाथ्रायाव बयबो गासैखौबो बुंफ्लानो हायो। बुंनायावथ' समायलानाय खोथा होनाय बेफोर गासैबो जोबोद गोरलै। आं बेखौ बुंनो सानाखै गासै मानसिफोरखौ फोथायनाङा होनना। आं नैबे बाथ्राखौसो बुंनो थांदोंदि जाय बाथ्रायावल' बुङो बेखौ थार साननाङा आरो जाय नोंजों खौसेयै गसंफायो बेखौसो थार सान। मानसिफोरा साननैसो लाथ'नो थाखाय मबाइल गंसे बायोब्ला बियो मबाइलनि गासै बाथ्राफोरखौ मिथिनानै आरो सोंनायनि उनावसो बायो। नाथाय नों गावनि जिउनि समखौ थांहोनो थाखाय मानो जेबो साना हसिया दावगायो। जुदि नों नोंनि मोजां मोननायखौ मोजाङै आरो खुसियै लाखिनो लुबैयो अब्ला नों गावनो गिबियावनो मोजाङै सानना नायग्रोदि नों थार मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव दंना गैया। उनाव नों आं बिनि थार आखलखौ मिथि मोनाखैमोन होनना जेबो मुलाम्फा जानाय नङा। आरो बेबादिया नोंजों बेखायसो जायोदि जेब्लायबो नों बिनि थार आखुखौ मोनथिनो आगोलाव जेब्लायबो नाजाबोआखै। जेराव नों जेबो सानना हवा फोथायनानै लायो अब्ला बेयाव थगाय जानाया गोरलैयै जाना फैयो। गोबां मानसिफोरा बुङोदि जों थार मोजां मोनलायनायाव दंना गैया बेखौ माबोरै मोनथिगोन होनना। मिथिगोन लोगोफोर, मानो मिथिया जानो। बास नों नैबे मोनबा फिसा फिसा बाथ्राखौ चेक खालामना नायबाय था। सेथियाव दं नों गिबियाव बेखौ नायदि बै मानसिया नोंनो मुवा जिराद होनानै खुसि जायो ना नोंनिफ्राय बिबायल' थायो। मानोना थार मोजां मोनलायनायाव मुवा जिरादफोरखौ होनानैसो गोजोन मोनो आरो जुदि बिबाय थायो अब्ला बियो मोजां मोननायनिख्रुइ गुबुन बाथ्रायावसो मोजां मोनदों। जुदि नों बिनो होनायखौ बन्द' खालामो आरो मोजां मोनलायनाया गैया जायो अब्ला नों थार मोजां मोनलायनायाव गैया। नैथियाव नों बेखौ नायदि बियो नोंनि फारसे साननाय सिन्ता अननाय दंना गैया। मानोना जाय मानसिया थार मोजां मोनो बियो गिबियाव नोंखौल' सानग्रोगोन, गोसोखांग्रोगोन जेनेबा नोंनि अनगा बिहा जेबोआनो गैला बायदि। थामथियाव नों बिजों रंजानाय आरो गोजोन दं ना दुखु आरो सिन्तायाव थायो। बे सोमोन्दोआव नों खुसियै थायो ना गाबबाय थानांगौ आरो नों बिजों थानानै गासैयावबो रंजानाय मोनो ना नों बिजों थाबा गोजोननाय मोना बेखौ नाय। ब्रैथियाव बियो नोंजों बाथ्रा एखोमा लायो एबा नंखाय बुङो ना नोंजों गासै बाथ्राफोरखौ फोरमायलायो बेखौ नाय। मानोना थार मोजां मोनबा गासै फिसा फिनला बाथ्राफोरखौ खोन्थानो गोसो जायो आरो गासै थार बाथ्राखौ फोरमायजोबो। जेराव थगायनाय लाखोमानाय बेयाव थार मोजां मोनलायनाय गैया। बाथियाव बियो गासै समखौ नोंजों हगार हरनो लुबैयो ना नोंजों बरिं नाङो ना सम गैया होनना थगायो बेफोरखौ नायनाया गाहाम। जुदि नों बे मोनबा बाथ्राखौ गिबिनिफ्रायनो चेक खालामबोयो अब्ला नों मोजां मोनलायनायाव गाब्रनाय नङा आरो नोंनि गोसोखौ सिफायनो हानाय नङा। मानोना
नों मोजां मोननाया थार ना नंखाय गिबिनिफ्रायनो मोनथिबोखागोन।